खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय लोगोफोर दिनै आंहा दाउआ 21 डेज जाबाय थार्ड भेक्सिन दङ थ' बे थार्ड भेक्सिनखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलायनोसै बिराद दाउआ एकदम बे ब्रुडिंआवनो थालिया दिनै भेक्सिन होनाय लोगो लोगोनो बे आंनि गन्द्रा फिसायाव लानानै फैसिगोन आरो थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ बानायबाय दै लोगोफोर थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नायनानै जुदि मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो थ' लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै भेक्सिन होनायनि सिगाङावनो नै साहा लोंग्रोनोसै नै बेथिं बिबोनाङा साहा लोंनोसै दा सिलापि जानोसै आंनियाव गैया जोबथो र' गुगादो लांजोलायदो सिलापिखौ एसे गुरै गुरैखौसो मोजां मोनो ओंखाय गुरैखौ नायनानै लादो मेलाय जिलापि बरिया आरो बेलाय साहा गोथाव ना बरिया जादों साहा लोंखांबाय थ' दानोबा भेक्सिनखौ होनोसै ओरैबायदि दुस्त जाबाय ओरैबायदि सियान जाजोब्बाय नायनाय माने कागजनि नामु निसान गैला नायनाय लोगोफोर एकदम दैयावबो नै जुजाया हाबजोब्बाय माने आङो कागजखौ दोनबाबो बिसोरो गासिजोबनायखायनो बस्थाखौबो बोखांना होबाय दा बस्ता बोखांनाय लोगो लोगो नायनाय दै दानायाव जुजाया हाबजोब्बाय थ' दिनै एकदम बिसोरखौ लांथारनांगोन आरो थ' लोगोफोर नोंथांमोना नायनाय दिनै 21 दिन जाबाय 21 दिनाव देरदोंना दाउआ थ' लोगोफोर नै आं होनो थाखाय बेवहाय मोनथामखौबो मिक्स खालामनानै लाबाय मोनसेयावहाय 100 द'ज दङ थ' आंना 200ता नालाय दाउआ थ' मालाबा मालाबा दाउफोरा मिसिबना होयोब्ला आरो मालाबा थाङाखैदां हाबाखैदां मेगनाव होननानै होनाय जायोना बेबायदियावहाय मा जायो माने लस जायो थ' 100तायाव ग्रोब ग्रोब 100ता लाबोयोब्ला एसे उसुबिदा जायो बिनि थाखायनो दिनै आङो उसुबिदा जायाजासे मोनथाम लाखाबाय आरो बेयाव 300ता द'ज दङ मासे मानैनि थाखायनो माने 100 द'जखौ बायनांगौ जायो आरो बेनिफ्राय नै दायो बेवहाय 300ता द'जखौबो आङो बेवहाय मिक्स खालामनानै लाबाय बेयाव 300ता दाउनि थाखाय होनो हानाय केपासिटिनि आरो बे दा मुलिया थ' होनोसै भेक्सिनखौ बे भेक्सिनखौ लोगोफोर माने माबाफोर जेनेबा मुलि बेबायदि साननो हागौ बियो मेगननि थाखायसो जेबो नङा नै मुलिनि मुङा नायदो एबस्ट्रिन लोगोफोर नै मुलिनि नामा बेखौनो होयो आरो बेयो जाबाय फार्स्ट द'ज आरो थार्ड द'जजों समान आरो फार्स्ट द'जआवबो बेखौनो होयो आरो थार्ड द'जआवबो नै बेनो मोनसेयानो थ' सेकेन्ड द'जआसो एसे आलादा जायो थ' लोगोफोर होनो थाखाय स्टार्ट खालामनोसै बिबोनाङाबो नै बेथिंगालाय पार्टिसन आरामसे बानायनानै लाबाय नैया दाउफोरा बे साइडआव थाबाय ओमफ्राय बे साइडआव होनायफोरखौ दोननोसै थ' लोगोफोर दिनै साफा खालामलिया मानोना बेनिफ्राय लांखासिगोनानो एकदम पेपारफोरखौ नायलाय बदोमोन पेपार माने ओरैबायदि गासि गुसि सेस खालामजोबखायो आरो स्टार्ट खालामनोसै लोगोफोर बिराद सियान जाबाय लोगोफोर एकदम माने फार्स्ट भेक्सिनखौ होयोब्ला एसे माने खस्थ' जायो मानोना बिसोरो फिसाद्राय जायोना खिनायफोरा खिथौनो सिथाबना थायो थ' बेयाव खुगायावसो होफ्लांसिगौमोन रायलायनायावनो खुगायावसो होफ्लांसिगौमोन लोगोफोर खुगायाव होबाबा मा जायो मिथिया थ' माने सेकेन्ड आरो थार्ड भेक्सिनाव खिफोरखौ माने साफा खालामनो नाङा बा आथिंफोरखौ साफा खालामनाङा देरखांखायो नै
लद्रद्रब जाबाय थाब जायो आरो फार्स्टआवसो एसे गोबाव लायो किसुनियावनो माबानायावनो इदि फाय बिराद सियान मुस्तान जाबाय नै बे मासेया बिराद मुस्तान बबेबा बबेबा बेबायदिनो एसे देरख्ल'यो लोगोफोर देरख्ल'नानै गिदिर महर लायो मानसिफोर बायदिनो थेमफ्रा थेमफ्रि लोदो गोजौ गिदिर मानसिफोर बायदिनो दाउफोराबो गिदिर गिदिर स्र' स्र'खौ मोजां मोनो आरो अबेबाथ' आरो एकदम गोरलै बायदिसो दाबो देराखै बबेबा आरो गिदिर जाबाय मानसिफोरा बेखौ सोरबा सोरबा गोरोन्थि बुजियो बिराद मुलि होयो माबा होयो होननानै थ' मुलि होनाय जाया लोगोफोर बिदि बेफोरबायदि खिनाय जायोब्ला माबा जायोब्लाथ' आं एकदम पुरा माने अर्गेनिक गावनो मुलि बानायनानै होयो बे दाउफोराबो मोनसे माबा जादोंमोन आं भिडिअ बानायनो हायाखैसै पेरालाइज सिस्टेम जादोंमोन आंनि बे दाउफोरा 5टा जादोंमोन दे लोगोफोर 5टानि दाबो बययाव मानै दंबावो आं फोसाबजोबनो हायाखैनो दा नोंथांमोननो दिन्थिगोन पेरालाइज माने दाउआ थाबायनो हाया आथिङा माने हान्थुजोंसो सुंथानानै थायो आरो माने ओरै मोजां गाना थानाय आरो आथिङानो ओरै उन सिगांसो जाना थायो पेरालाइज बायदि आं खुन्दुं खायै खायैसो दोन्दोंमोन ओमफ्राय दा बेखौबो आङो माने बिसोरो भिटामिन खम जाबानो बेबायदि जायोनो बिनि थाखाय आङो बे माबाखौनो सजना बिलाइ आरो हालदै निम बिलाइ मैथ्रु बिलाइ बेफोरबायदिजों पाते गजा बेफोरबायदि मुलिखौनो एकदम माने 2 mm सिरिन्सजों दौवै दौवैनो माने थिग खालामबाय आरो लोगोफोर आं भिडिअ बानायबाय थायाखैसै मालाबा ओरैबायदि उसुबिदा जायो दाउफोरा थाबनो बेमार जाना होबा माने भिडिअ बानायस्लाबनोनो हाया जायो आखु दाखु ओरैबायदि जायो माने बे समावसो मा जायो आलासि उलासि फैनायाबो बारा जायो मानसि फैनायाबो बारा जायो बिनि थाखायनो थाब थाब खालामनानै होनांगौ जायो दाखालिबो बेबायदि मुलि माने खांनायावनो भिडिअ बानायगोन होननानै सानदोंमोन आरो बेनिफ्राय उनाव थाबनो आलासि फैना होबाय ओंखाम संनांगौ जाबाय लोगोफोर बेबायदिनो आं भिडिअखौ बानायनो हायासै दा दाउ बेमारि मानैखौ आं खोन्थागासिनो दङ दा बिसोरबो बेमारि नंला आरो एसे मोजाङानो तथापिও माने बिसोरनि आथिङा दाबो राफोद जायाखै बेसोरजों दोनबाथाय बिसोर गाथारजागोन होरलां होरथाङानो दङ आरो दाबो एसे बेनो होखांबाय नायदो माबायदि फरा खालामो लोगोफोर 198टा ओमफ्राय बेमारि मानै दंबावो माथामआ हामबाय बेयाव दोनबाय आरो मानैया सिरियासद्रायमोन थ' बिसोरखौ आं एक्सट्रा दोन्दोंमोन बेखौ दिन्थिनि नोंथांमोननो थ' नै लोगोफोर आङो बेयाव दोनदो बिराद उसुबिदा जादों आंना 150टा केपासिटिमोन बेमारि दोननाय रुमावबो दोननांगौ जाबायना ओमफ्राय आङो बेबायदिनो माबायावनो दोनबाय आरो नै बेबायदि आरो लेंग्रा होलदां नोंथां नै बिसोर एकदम उल्टा उल्टि जाजोबना थादोंमोन मोजां थाबायनो हाया नै हामगोन बे माथामा बिराद राफोद जाबाय बे मासेया गोसोम मासेया एसे राफोद जाबाय हारसिं थाबायना हादों नै बेबो सिखारनो हायामोन हारसिंनो गोलैलाबायो बिनिफ्राय दा आरामसे आङो बे सजना बिलाइ हालदै पाते गजा बिनिफ्राय मा बुङो निम मैथ्रु बिलाइ बेफोरखौनो अर्गेनिक मुलि बानायनानै माने 2 mm फुङाव बेलासियाव मोनाबिलियाव देना दोनखानायखौनो आङो बिसोरनो होयो आरो दौवो थ' बेबायदियैनो एसे राफोद जालांदों मानोना सि भिटामिनसो ना केलसियाम केलसियाम माने खम जायोब्ला अभाब जायोब्ला बेबायदि पेरालाइज सिस्टेम जायो होननानै बुंदों आरो डाक्टारा आं डाक्टारनाव फन खालामनानै सोंना लादोंमोन थ' डाक्टारा बुंदोंमोन मुलि लांफैनानै बिनिफ्राय आं गावनो माबाल'सोथ' आं गाव ट्राइ खालामनानै नायनि अर्गेनिक मुलिजोंनो हामगोन हामा होनना नाथाय नै दा पुरा माने आं साक्सेस जादों लोगोफोर मोजां मोनदों आङो बेबायदिनो बेराम जायोब्ला गावनो एसे ट्राइ खालाम माखौ होयोब्ला हामगोन माखौ होआब्ला हामगोन बेफोरखौनो आङो गाव आन्दाज खालाम होबाय थादों थ' आं बेयावबो साक्सेस जाबाय आरो लोगोफोर थ' न'नि मुलिजोंनो बेबायदि पेरालाइज जायोब्ला माने आथिङा होरलां होरथां जायोब्ला माने मुलिखौ होजागोन आरो सोरबाफोर जुदि फार्माव बेबायदि बेराम जायोब्ला नैबे मासेया दा हान्थुजोंसो थाबायनो हाया नै नायलाय लोगोफोर नै बोरै जायो नै
बिराद अन्थाव बाथाव आरो थ' बिसोरबो हामगोन लोगोफोर बे गाबोनबा सबनिया हामथारगोन आरो थ' बिसोरखौ आङो दिनै बेयावनो दोनगोन ब्रुडिंआव दोनसिगोन आरो मोनसे एसे फिसायाव थ' माखासेखौ लांसिगोन 198 थाखा लांगोन बे आरो बे मानैखौ आं बेयावनो दोनगोन जेब्ला हामगोन मोजां राफोर हारसिंनो खारखावनो हानाय जागोन होमब्ला आं बेखौ दोनहैगोन आरो माबायावहाय गन्द्रायाव थ' दायो बिसोरखौ गन्द्रायाव लांनोसै गन्द्रायावबो दा बेबायदियैनो डाइरेक्ट हायाव दोनोब्ला बिसोर गोजांगोन बेराम जागोन बिनि थाखाय बिसोरखौ गुदुं खालामनांगोन थ' आङो दंफां गुन्द्रा लाबोना दोनफैखादों सान्दुङाव फोराननानै थ' बेखौ बहैनोसै लोगोफोर बनायनि उनावसो बिसोरखौ लांनो हागोन लोगोफोरनि आंनि अग्रङा मैयानो एसे साफा खालामदोंमोन दा खालामनांगोन मा जागोन बिथिंथ' नै अखायानो नामा गिसिथार कारेन्टनि बेबस्था गैयामोन ओमफ्राय सुइस बर्डआ गाज्रि जाबाय जानांगौ बिनिखाय आं नै एक्सटेनसन कर्डआवनो एकदम बैथिंनिफ्राय बोना लाबोबाय बे गिदिर गन्द्रानिफ्राय थ' लाना फैनानै नै लोगोफोर फिटिं खालामनानै एसे देरियानो जाबाय खोमसिजोब्बाय थ' नै सिब्बाय आरो बेवहाय दंफां गुन्द्राफोरखौ होसिगोन होआबाथ' एकदम थान्दा जानानै माबा जागोन नै दा आं बिथिं सिन्था जादों लोगोफोर माबायदि जागोन नायनोसै इटा होबाय आङो इटा होनानै दा दंफां गुन्द्रा होसिगोन आरो नङाबा बेराजों सिथाबोब्ला दाउआ थान्दा जानो हानाय बेराम जानो हागौ लोगोफोर नै बे बस्था मोनथाम माबाखौनो बन मा बुंगोन काट टुक्रा फिसा फिसा दंफां गुन्द्रा बुंगोन आरो बेखौ ना बनानै लाबोनाय बेखौनो दा बेवहाय बनिसै आरो बिदि बिथ्रायनोसै आरो लोगोफोर नै गन्द्रा न'आव बेबायदि खालामनानै दोनफैबाय बेवहाय आङो मुस्रिनि पार्टिसन होथ'नानै दोनै बे साइडआवबो ना बेनिफ्राय बे खनायाव आन्था दोनबाय मानोना गन्द्राया गुवार ना बिसोरो सेरखाय बेरखाय थागोन लाइट मोननाय नङा गुदुं जानाय नङा बिसोरनाव बिनि थाखाय बेबायदि माने एक साइड माने पार्टिसन होनानै दोनथ'बाय आरो लोगोफोर दा गाबोन सानाव बोखारना होगोन बे जेखौ थ' दिनै बेबायदिनो दोननोसै मानोना बेबायदि माने लाइटआव दोननांगौ नालाय बिनि थाखाय आङो लाइटखौ होनानै दाउफोरखौ दोनबाय आरो नायदो बेयाव थ' दोननोसै लोगोफोर बिब्रां बाय बाय